खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना श्रीगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजोआव फिन पुलिसनि एनकाउन्टार। गुवाहाटी सानमारियाव जानाय बिजाब मेलानि जोबथा सानाव बिजाब बायग्राफोरनि होंगो दोंगो। पाकिस्तानाव सा 22नि जिउ खहा। आसाम पुलिसा सानै फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि फेग्रा मुवा बोखांदों। ब्राजिलाव अन्थाइनि इन्जुर गोग्लैसोनानै सा 7 सुबुंनि जिउ खहा आरो सा 9 जोखोम जादों। इथानल लगायदेरनाय पेट्रलखौ थाव डिपु बिगोमाफ्रा फाननाय नङा। आंनि नाजाथाबनायाव दिनै फकिराग्रामाव मडेल हस्पिटाल जाबाय, बुंदों रबिराम नार्जारी। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोआव फिन पुलिस एनकाउन्टार। सनिबारखालि हराव जादों पुलिसनि बे एनकाउन्टारा। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हराव धुबुरी पुलिसा ड्राग्स माफिया आरो मोसौ माफियानि सायाव एनकाउन्टार खालामदों। बे एनकाउन्टाराव शहीदुर रहमान एबा लान मुंनि सासे ड्राग्स आरो मोसौ माफियाया जखम जायो। पुलिस रिपर्ट बादिब्ला एनकाउन्टाराव जखम जानाय शहीदुर रहमाना सिगांनिफ्रायनो मोसौनि गोसोम फालांगि आरो ड्राग्स फालांगिरियाव लोब्बा दं। माफिया शहीदुर रहमाननि हेंथायै धुबुरी सदर थानायाव 1929/21U/S 379/411 RPS/R/W धारायाव केस सोलिगासिनो दंखायो। बे केसनि सायावनो धुबुरी पुलिसा शहीदुरखौ थांनाय हराव एरेस्ट खालामो। नाथाय हर गेजेराव सासे पुलिस जवानखौ गाग्लोबना खारलांनो नाजानायनि थाखाय पुलिसा एनकाउन्टार खालामनो गोनां जायो होनना पुलिसा फोरमायदों। बबेखानि पुलिसनि गुलियाव शहीदुरनि आखि आथिङाव गुलि नाङो आरो उननि समाव पुलिसा फिन एरेस्ट खालामना धुबुरी सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामो। 10 साननि थाखाय थांनाय 2021 मायथाइनि जोबथा खालाराव जागायजेननाय गुवाहाटी सानमारियाव जानाय सा सानजायारि बिजाब मेलानि जोबथा सानाव बिजाब बायग्राफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। जायफोर पाब्लिशार एबा बिजाब गलादार बिसोरो जोबोर गोजोननाय फोरमायदों। बे 10 साननि बिजाब मेलायाव गासै 3 कौटिनिबो बांसिन रांनि बिजाब फाननो हादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नोजोर होनो गोनांदि बे बिजाब मेलायाव सिगाङाव ससियेल मिडियायाव एबा वाट्सएपआव फेसबुकफोराव फोसावखांजानाय लिरबिदांफोरखौ बिजाब महरै सेबखांजानाय बांसिन बिजाबानो बायजादों आरो फानग्राफोराबो बैफोर बिजाबफोरखौनो फाननो हादों। गोबां सम लकडाउन जानायनि जाहोनाव बिजाब मेलाखौ खुंफुंनो हायाखैमोनब्लाबो नाथाय आथिखालाव गुवाहाटी सानमारियाव खुंफुंनानै होनायनि थाखाय बिजाब फानग्रा गलादारफोरा जोबोर गोजोननाय फोरमायदों। पाकिस्तानाव बरफनि हरखाब गोब्राब बारहुंखा बारनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनाय जादों। मख'जाथावदि मेरियाव रोजा बरफ गोग्लैनायनि थाखायनो माखासे लामा हान्थियारिफ्रा गारिखौ बारलांनो हायाखै आरो बेवहाय दासिम गासै सा 22 सुबुंनि जिउ खहा जाबाय। गोब्राब बारहुंखा बारनायनि जाउनाव हान्था मेला खालामग्राफोरा गारि सिङावनो थाबाय थानाङो। गोबां बिफां लाइफांफोरा बायनानै लामायाव गोग्लैसिनना थानायनि थाखाय लामाफोरा बन्द जायो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बोथोरा बेबायदि गाज्रि थाबाय थायोब्ला गोबां सुबुंनि थैनायनि अनजिमाया बारा जानो हागौ। आसाम आरो त्रिपुरानि सिमा ओनसोलाव पुलिस हानजाया सिगांनिफ्रायनो गोख्रों नायबिजिरबोबाय थानानै सनिबारखालि आसाम पुलिसा 209 किल'ग्रामनि फेग्रा बेसाद गान्जाखौ बोखांनो हादों। मख'जाथावदि पुलिसफोरा गोबां बिबांनि फेग्रा मुवा बोखांनायजों लोगोसेनो निसा बेसाद फानग्रा सानै फालांगिरिफोरखौबो हमनो हादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे सानै फालांगिरिफोरनि मुंफोरा जाबाय बिपुल दास आरो कबिन्द्र चन्द्र जब्तियामोन आरो बिसोरनियाव पुलिसफोरा 25 लाख रांनि गान्जाखौ हमनो हादों। नाथाय दा सानैखौबो पुलिसफोरा जोबथेसालिसिम लानानै थांबाय। ब्राजिलनि मिनास गेरियास रायजोआव मोनसे टुरिस्ट स्पटआव मेसिननि नावजों बटिं खालामनाय समाव सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गासै सा 9 जोखोम जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिलोनो सोरगिदिं अन्थाइजों बानायनाय इन्जुरा बिलोआव जावनाय नावनि सायाव गोग्लैसिनदोंमोन। बिनि जाहोनावनो नावआव थानाय दावबायारिफ्रा सोरबा थैनो गोनां जादों आरो खायसेया जोखोम जानांदों।
बेनि अनगायैबो गंसेयाव सा 23 सुबुङा एफा एनै जोखोम जादों। आथिखालाव साथामनि गोथै देहाखौ मोनथ'नाय जायाखै। नाथाय अब्लाबो ब्राजिलनि नेभिआ सार्च अपारेशनआ सोलिगासिनो होननानै सुलुङाव मिथिहोदों। लोगोसे जोखोम जानायफोरखौ जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। जाथायनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय नायबिजिर कमिटि दानानै होनाय जाबाय होननानै ब्राजिल नेभिआ फोरमायदों। आसामनि थाव दिपु बिगोमाफ्रा गुवाहाटीआव जथुमनानै गोख्रों थांखि लादों दि आथिखालाव भारत सोरखारनि बिथोन बायदियै इन्डियान अइल कर्परेसनआ दिपु एजेन्टफोरखौ इथानल लगायदेरनानै ग्राहकफोरनो पेट्रल फाननो थिननाय बिथोनखौ मानिनानै लानो हायाखै। जेब्लासिम मेकानिकेल टेकनिशियानफोरा गारिनि इन्जिनआ जेबो खहा जानाय नङा होननानै फोरमानलाइ होआ अब्लासिम पेट्रलखौ फाननाय जानाय नङा होननानै थांखि लादों। मानो होनोब्ला इथानल लगायदेरनानै पेट्रल पाम्पआ पेट्रल फानोब्ला बोरैबाफोर गारिनि इन्जिनआ गाज्रि जायोब्ला बिनि बिबानफोरखौ सोर लागोन होननानै सोंलुबो खालामफिनदों। सोनाब क'क्राझार समिस्थिनि एमएलए रबिराम नार्जारिया फकिराग्राम मयनाथलि गामियाव मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव गावनि नाजाथाबनायाव फकिराग्रामाव 30 बिसना गोनां गंसे मडेल हस्पिटाल मोननो हाबाय। मानो होनोब्ला गाव एमएलए रबिराम नार्जारिया आसाम सोरखारनिफ्राय सावस्रि बिफानखौ खावलायनायाव आसाम सोरखारा बे मडेल हस्पिटालखौ गनायथि होदों। नाथाय बेवहाय आथिखालनि बिटिसि सोरखारा जेबो आखाइ गैया होननानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायदों। बेनि थाखाय बांसिन मिथिनोब्ला आथिखालाव फकिराग्रामाव मायनाथलिनि पिएचसिआव खामानि मावनाय डक्टर बर'आनो गासैबो बाथ्राखौ मिथिहोजोबगोन। आथिखालाव फकिराग्रामाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गाहामसिन देहानि जोथोन लानो खाबु मोनसिनगोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।